मागो जायैबायसा गया मागो जायैबायसा खादो गय दब्लायसेयाव गुरखिया जमानिनो दिनै मागोनि रुल हिसाबै गयाव दिरुं खादो दिरुं हेपि मागो गाइस आबौ दिनैनि दिनाव मानो गयाव माबा खानांगौ दिनैनि दिनाव मानो खानांगौ बोसोर गोदानलै बे मागोआ दक्सटादि एक्सप्लेन खालामनानै बे बोसोर गोदानाव गय थाइजौ खान्थाल बिदिजों खानायसो जाबाय फिथाइ थाइ गयफोरखौ दुरुजों बुयै बुयै खानाय आग्लानि दिननिफ्रायनो फैनायब्रा ओमफ्राय बेफोरो मा जायो खायाबा गोदान बोसोर मागो बिहु मागो बिहुनिफ्राय खायो बे गय बिफाङाव खाबा गय थाइनैफोरा थायो खान्थाल लायनो रोङिया थायो बेबायदि मोनसे नियम आग्ला आबै आबौमोननि दिननिफ्राय फैखानाय पुर्ब जुगनि बाथ्रा इयो दा गोदान बाथ्रा नायो आग्लानि सलिबाय थाखानाय बाथ्रा मिथिबाय दा बेखायनो बर' हारिया बै माबाखौ गुरखिया जमा दिना बे गुरखिया जमा दिना खावो आरो लोगोसेनो गुरखिया गथ'फोरा मा खालामो भेलागुर लुयो ज' ज' मोनाबिलियाव जमा थागोन बिसोरो माइक लगायना हर थाबाय न'सा लुनानै आरो बै न'सा लुनायाव हर थानानै सोरांनाय लोगो लोगोनो भेलागुर खावबाय बे जाबाय मागो बिहुनि रंजानाय मोनसे उत्सब आरो बे उत्सबजों लोगोसे बै भीष्मकनि जिउ खौराङाबो मिलायफैयो बिदिनिफ्राय साना खोलाहाजों गैला साहाजों फैबाय थासिगोन साना ओंखारनायखौ नोंसोर नाय उत्तरायण जाबाय जै उत्तरायण जाबाय लासै लासै आमखाया माने बियो सानदुआ गोसा जाबाय थाबाय 6 माह उत्तरायण आरो 6 माह दक्षिणायन जायो बेखायनो उत्तरायणआ दिननिफ्राय जागायजेनबाय मिथिबाय थेंक इउ आबौ थेंक इउ